खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं राजिब बसुमतारी। बे समाव नोंथांमोना मिथिगौदि 1 नं क'क्राझार लकसभा बिसायख'थिया गेजेराव आरो साननैल'सै थामहिनबा फैगौ 7 मे खालाराव जानो थांगासिनो दं। बेनि सिगांनो गोबां BPFनि दैदेनगिरि मददगिरि आरो हेफाजाबगिरि बिथांमोना BPF नागारनानै गुबुन दोलोआव जगदान जाहैनायखौ नुना मोननाय जादों आरो बेनि गेजेरावनो UPPL दोलोआवबो BPFनि मददगिरि दैदेनगिरि बिथांमोना BPFखौ नागारनानै UPPL दोलोआव बे समाव जगदान जादों आरो नोंथांमोना बे डिसप्लेआव रोखायै नुखादों बिथांमोना 15 बोसोर BPF दोलोखौ मदद होबोदोंमोन, बिथांमोना भट होबोदोंमोन, भट होनानै BPFखौ देरहा होबोदोंमोन। नाथाय बे समाव सोलायनाय आरो परिबर्तन सरकारखौ लानानै एबा आथिखालनि सरकारनि आस'निफोरखौ रायजोफोरा मोननो हानायखौ लानानै दिनैनि समाव प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलोखौ मोजां मोननानै BPF दोलोखौ नागारना UPPL दोलोआव दिनै 13 नं चिरां दुवारनि MCLA अमर बसुमतारीनि नुजाथिनायाव गोबां BPFनि मददगिरिफोरा UPPL दोलोआव जगदान जाफैदों, जेराव नोंथांमोना रोखा नुगासिनो बे बिथांमोनानो जाहैबाय मोनसे समनि BPF दोलोखौ मदद होनाय सासे बिजाथिमोन एबा सासे सोद्रोमामोन। नाथाय दिनैनि समाव प्रमद बर'नि दैदेननायखौ एबा परिबर्तन सरकारखौ लुबैनानै आरो स्टेटनि रायजोनि मिरुनि आरो BTRनि माखासे आस'निफोरखौ रायजो राजाफ्रादि मोननो हादों, बेखायनो बिथांमोना दिनैनि समाव UPPL दोलो थामहिनबा प्रमद बर'नि दैदेननाय रनजित बसुमतारी बिथांमोननि दैदेननाय UPPL दोलोआव जगदान जाफैदों। बे समाव फिन फोरमायबावदि अमर बसुमतारी BTRनि MCLA अमर बसुमतारी बिथाङा रोखा फोरमायदों जयनिं जानायनि दोहौनि गुबै जाहोनानो जाबाय प्रमद बर'नि दैदेननाय सरकाराव जाखिनि सरकारनि आस'नि फैदों बे आस'निफोरखौ आरो मोननांगौफोरखौ रायजो राजाफ्रा बरायदों आरो रायजो राजाफ्रानो मोननो हादों। बेखायनो आथिखालाव UPPLआव गोबां जगदान जादों। जगदान जानायनि बारहावाया बारानिफ्राय बारा जादों, जेराव रायजोनिफ्राय जाखिनि स्किम फैदों बे स्किमखौ रायजो राजाफ्रा मोननो हादों। BTR सरकारफ्रा जाबायदि मिशन फोसावदों बे मिशनफोरखौ मोननो हादों। बेखायनो दिनै गुबुन दोलोखौ राजखान्थि दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान जाफैनायनि गुबै जाहोनानो बे समाव MCLA अमर बसुमतारी बिथाङा रोखा फोरमायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। दानिया फैदों MCLA अमर बसुमतारी बिथाङा थारैनो जगदान जानायनि गुबै जाहोनफोरखौ माबायदि बाथ्राजों बेखेवना बुंदों जों आबुङै मिथिना लानि। खुलुमबाय नोंथां जे सोंदों थाद'नाय गैयै जयनिं जादों। आं बुंदों बे थाद'नाय माने दैनि बानासो माबा जयनिंनि बानासो। थारमाने खार'ना रायजो राजाफ्रा बुजिदों, बुजिनानै जे जोंनि आस'नि लानाय जेनाखि इन्डिभिजुवेल स्किम आरो स्टेटनिफ्राय जेनाखि स्किम लानाय बेखौ रायजो राजाफ्रा मोजाङै वेलकाम खालामदों आरो बेनि सायाव सेटिसफाइड दं। खारन दानि जेनाखि स्किम लानाय बा IBS लानाय बे जाहैबाय गरिबनि थाखाय आरो गरिबनि थाखाय होदोंब्ला गरिबफ्रा दिनै बजबना लादों आरो बेखायनो बुंदों दिनै रायजो राजाफ्रा बियो गभर्नमेन्टआ गरिबनि सरकार, ओंखायनो बेखौ लानानै रायजो राजाफ्रा सेटिसफाइड आरो बेखायनो खना खनला गासै जायगानिफ्राय ओंखारनानै दिनै UPPL सरकार आरो जेनाखि NDAनि जेनाखि केन्डिडेट जयन्त बसुमतारी आरो ट्रेक्टरनि सावगारियाव दिनै भट होनो ओंखारबोदों।